मोजां देलायदों नै मालाय जोंहा फट'शुट लानो फैदों नै रायजोफोर नैबे साल बागानाव ओमफ्राय जोङो फट'शुट लानो फैदों आरोना हेल' गाइस नमस्ते खुलुमबाय वेलकाम बेक टु जुरिया बि ब्लग आंनि दिनैनि भिडिअ'आनो जाहैबायनो जों दायो माने फट'शुट लानो फैदों आरोना सालबारियाव बैसागुनि नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबा आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबानो जाबाय स' थुदो बिदिब्ला भिडिअ'खौ स्टार्ट खालामदिनि स' लेट्स स्टार्ट लकेसना नै जोबोद मोजांखा दे फट'शुट लागासिनो नै बैयाव शुटिं खालामगासिनो हनै Jingga bersikayaman anglai agai Jingga bersikayaman Foto जादों ना भिडिअ जादों आं मिथिया दे ओमफ्राय नोंखौ गोसोखांदों साइकेल पाम्पसार बादि जोंनि सरकारा बेराम केन्सार बायदि स्कुल भेन्सार फट'शुट लादों ओमफ्राय नै फिसाफ्रा ओइ बाय लाहरबावो दे फैद' सारि फै आसा ओरै फैद' ओमफ्राय नैबे सिख्लाफोरा माबा सुदेम सनाजों शुटिं फिर बिरलांबाय नोंनि फास्रा फ्लिक जोबफ्रामबाय नोंनि गहेना स' आंनि दिनैनि भिडिअ एसेनोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै प्लिज लाइक शेयार साबस्क्राइब खालाम स' एसेनोसै गोजोन्थों